जों हाग्राखौ दानस्रांजोबदों। हेलौ जायगाखौ माबायदि मोनदों? बिराद मोजां जायगालै बियो एकदम माने बार सिउ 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 खोलो खोलो बार बारो बे जायगाया माने बिराद मोजां माने बे जायगायाव दंफैयो आरोना। नायदो नायदो जायगाया एकदम बिराद मोजांखा एकदम। फैमालि बारलै फैमालि बार फैमालि बार फैमालि बार रैमालि बार रैमालि बार फैमालि बिराद मोजांलै इयाव बिराद उदांथार मारलै एकदम जायगाया बिराद मोजां ना निसारै मोजां आरो माने बयनिख्रुइ साबसिन जायगाया बेनोब्रा नों बे एरियायाव बागान जेसेबां बागान मालिक दङ बे बागान मालिकनि गेजेराव नैबे जायगाया साबसिन माने बे फैमालिबा फैमालि जायगा आरो मालिकआ बेनो बिथाङा मालिक लान्थिया बिथाङा मालिकआ खिन्थु जायगाखौ बिराद मोजां बानायना होदों आरोना आरो खामानि मावग्राफोरा बिराद मोजां मोनो फसायो ओइ थांबाय खामानि मावग्राफ्रानो बेफोरो खां बिलाइ खाग्रा खां बेफोर आरो जेसेबां माने साहा बागाननि मालिक दं आरो नैयाव दै दं नै सब फेसिलिटि माने एकदम सुबिदा एकदम नै नामा गाख्लाबसो आंना गाख्लाब बिथांनि नामा गाख्लाब देखायनानै ना जाम्बा मोनलायसिगोनलाय देखायनानै मोजांखायनोथ' मोजांखायनोथ' नायगोन दा मानसिफ्रा एसे गोजाननिफ्राय लाबो जायगाखौ मोजां जामारदोंब्रा मोजांब्रा मानसिखौबो नुखादों नै गाग्लि आरो बिथिं ट्रेक्टर हालेवनायावबो सिगांनिया ओइ माबा लामा दं बै आरो बेयाव लामा गोजाननिफ्राय एसे देखायनोसै जायगाखौ माने नै गोजाननिफ्राय नायब्ला बिराद मोजां नुगोन आरोना नै लोगोफोर माने एकदम बेबायदि माने देरायानो गैया आरोना मानसि जिरायनाय माने ओरैबायदि मोजां आरोना बागान गेजेराव माने दुब्लि गेजेराव खै बोसोरसो जाखो साहा बागान आबाद मावनाया 12 बोसोर जाबायलै 12 बोसोरसो जाबायना 12 बोसोर पाक्का ओमफ्राय काटिं खालामनांगौ बै गोरलैखौ खै बिगासो दं बागाना दंलै 16 बिगासो 16 बिगा बरिया फिसालाफ्रानो थिं नङाबा मावनोबो दांनोबो जाया दानखुजोबनोसो लुबैलायलांबायलां मावनोबो गोसो गैला थांलायबाय दाखालि बेंगालराव थांलायबाय मावालै मावा डाबल इनकामसो बेंगालराव थांनाय माने खामायगोनसो मालाय बयलार बादि फिसिबाय था हिनजावखौ बयलार बायदि फिसिबाय था होनो थफ्लायानो मोनथामखा ओमफ्राय आंबो फिदेरदो खामानि गैया लाब गैयालै लाब गैया खामानि गैया जामारदों जामाराखैब्रा